खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। प्रमद बर'नि बिटिआर सोरखारा दिनै आबुं बोसोरसे जाबाय। चिराङाव बिटिआरनि बेसरकारि फरायसालिनि फोरोंगिरि आफादा राजा लामा होबथादों। दिनै टेट आनजादनि रिजाल्ट फोसावबाय। बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव गोदान सोलोंथाइ खान्थिनि बागै गुवारै सावरायदों। भारतारि रेलवेनि मान सावगारियाव आसामनि गोदान ओनसोल। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा दिनै आबुं बोसोरसे जाबाय। 2020 मायथाइनि दिनैनि सानावनो प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल, बिजेपि आरो जेएसपिआ बिटिआरआव जथायारि सोरखार दादोंमोन। बिटिआर सोरखारा दिनै आबुं बोसोरसे जानायखौ लोब्बा लानानै दिनैनि बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'नि सावराय न'ब्लाङाव मोनसे जर'खा सावराय मेल बानजायदों। बे मेलाव थांनाय बोसोरसेनि गेजेराव बिटिआर सोरखारा मावलांनाय खामानिफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बेजों लोगोसेनो इयुनाव बिटिआर सोरखारा मावनो लानाय बिथांखि आरो आसनिफोरनि बागैबो सावरायनाय जायो। बे जर'खा मेलाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोर, जथायारि दोलोनि एमसिएलएमोन, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु पि गडमारे, बिटिआरनि दरब्रैबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो होननानै मिथिनो हादों। बे सावराय जथुमनि उनाव प्रमद बर'आ बिटिआर खुंथायनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल खुंना बुंदों दि 2020 मायथाइयाव एनडिबिनि मोनब्रैबो हानजा एबसुखौ लाना बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव थासारिया सोलायदों। थांनाय बोसोरसेनि गेजेराव जाथायारि बिटिआर सोरखारा रायजो राजाफोरखौ फोथायथियाव लानो हादों। बोसोरसेनि गेजेराव बिटिआर सोरखारा 700 किमिसो लामा बानायबाय। बेनि अनगायैबो एनडिबिनि रांखौ माबोरै जौगाखांनाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय बाहायनो हायो बिनि बागै गासैबो बिफानानो खामानि मावगासिनो दं होननानै प्रमद बर'आ बुंदों। बबेखानि बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाखौ फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो सुफुंगोन होननानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ तामुलपुर मेडिकेल कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव खोथा होलांदों। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै 4000निबो बांसिन बारग' एनडिबि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि गसंथानायनि राहा होबाय आरो बारग' एनडिबिफोरनि 275 केसफोरखौ उइथड्र खालामबाय होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरि मेलाव बुंदों। दुलाराय बिटिआर बेसरकारि एलपि इउपि फोरोंगिरि आफाद एबा अल बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज्ड एलपि इउपि टिचार्स एस'सिएशनआ दिनै चिराङाव राजा लामा होबथादों। गावसोरनि मोननो गोनां दाबि दावाफोरखौ लाना दुलाराय बिटिआर बेसरकारि एलपि इउपि फोरोंगिरि आफादा दिनै चिरां जिल्लानि सुन्दारियाव 31 नं माहारियारि राजा लामाखौ होबथानाय हाबाफारि लायो। दुलाराय बिटिआर बेसरकारि एलपि इउपि फोरोंगिरि आफादनि सोद्रोमाफोरा फरायसालि नागारनानै दिनै फुंनि 9 रिंगानिफ्रायनो सुन्दारियाव राजा लामा होबथायो आरो आखायाव बेनार, फेस्टुन आरो प्लेकार्ड लाना सोरखारारि हेंथायै होसिख्रावो। बबेखानि बिटिआर सोरखारा आबुं बोसोरसे जानायनि उनावबो बेसरकारि फरायसालिफोरखौ सोरखारारि खालामनायनि बागै जेबो राहा लायाखै, जायनि जुनै दिनै बेसरकारि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा राजा लामा होबथानाय हाबाफारि लानो गोनां जादों होनना बुंनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनानै गासैबो बेसरकारि एबा नन प्रभिन्सियेलाइज्ड फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो दाबि खालामो। बेसरकारि फोरोंगिरिफोरनि आफादा मख'नो गोनांदि फैगौ 20 दिसेम्बरनिफ्राय खुंजानो गोनां आसाम बिधान सभानि जथुमाव बिटिआर गोरोबथानि 6.3 नं दफा बायदियै गासैबो फेनसार फरायसालिफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरनि मासिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो नटिफिकेसन फोसावनांगौ होननानै दिनैनि सोमावसारनायनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनेश पेगुनिसिम दाबि खालामदों दुलाराय बिटिआर बेसरकारि एलपि इउपि फोरोंगिरि आफादा। ओरैहाय गावसोरनि माखासे दाबिखौ लाना दिनै फुङावनो सुन्दारियाव राजा लामा होबथानाय बेसरकारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ चिरां पुलिसआ हमनानै सदर काजलगावआव लानानै थाङो होननानै मिथिनो हादों।
आसाम सर्व शिक्षा मिशनजों खुंजानाय टेट आनजादनि रिजाल्टखौ दिनै फोसावबाय। लवार प्राइमारि एबा एलपि आरो आपार प्राइमारि इउपिनि थाखाय थांनाय 31 अक्ट'बरखालि खुंनाय टेट आनजादनि रिजाल्टखौ दिनै फुङावनो सर्व शिक्षा मिशन आसामआ फोसावदों। आसाम सर्व शिक्षा मिशनआ गावनि अफिसियेल वेबसाइट सा-आसाम.gov.in आरो सेबानि वेबसाइट seva.online.org आव टेट आनजादनि रिजाल्टखौ फोसावदों। मख'नो गोनांदि देग्लायनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि बिबां आरो जौखोन्दोआ जोबोर खम। दिनै रिजाल्ट फोसावनाय लवार प्राइमारि टेट आनजादाव 16.24 जौखोन्दो फरायसाफोराल' उथ्रिसारनो हादों। बेबादिनो आपार प्राइमारि टेट आनजादाव 17.99 जौखोन्दो फरायसाफोराल' उथ्रिसारनो हादों। रिपर्ट बादिब्ला देग्लायनि एलपि टेट आनजादाव गासै 1,44,065 सा फरायसाफोरा जिरायदोंमोन। बिनिनो 23,394 सा फरायसाफोराल' टेट आनजादाव उथ्रिसारनो हादों। ओरैहाय गासै 1,14,719 सा फरायसाफोरा इउपि टेट आनजादाव जिरायदोंमोन। नाथाय 20,639 सा फरायसाफोराल' उथ्रिसार जानो हादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव मैया गोदान सोलोंथाइ खान्थि एबा निउ एडुकेशन पलिसि 2020 नि बागै गुवारै सावरायनाय जादों। आसाम बिधान सभानि सावराय नब्लाङाव मैया बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव गोदान सोलोंथाइ खान्थिनि सायाव गुबुन गुबुन हारि आरो माहारिनि आफादफोरखौ लाना सावरायनाय जायो। बे जर'खा सावराय मेलाव आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिन, सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगु, हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सयकिया, खुंथाइ गोहो आरो हेंथा दोलोनि एमसिएलएफोर, गुबुन गुबुन हारिनि माहारियारि आफादफोरजों लोगोसे हांख्राय हरनाय बायदि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बाहागो लाहैयो। मिथिनो हानाय बादिब्ला गोदान सोलोंथाइ खान्थिखौ लाना सावरायनाय जर'खा मेलाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ मोननै गोनांथार थांखिखौ दैखांदों। प्रशान्त बर'आ दैखांनाय बे मोननै गोनांथार थांखिया जादों गोदान सोलोंथाइ खान्थि बादियै बर' बिजोंजोंबो हायार सेकेन्डारिसिम सोलोंथाइ लानो हानाय बायदियै आसाम सोरखारनाव थांखि लाना थाबैनो फोसावथाइ होनाय आरो रायजोआव गोदान सोलोंथाइ खान्थिखौ आबुङै बाहायनो आरो बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाखांहोनायनि जुनै गोदानै गं 200 फरायसालि गायसंनो आरो फोरोंगिरिफोरनि मासि सोरजिनो थाखाय आसाम सोरखारा बिथांखि लानांगौ होननानै प्रशान्त बर'आ थांखि दैखांदों। ओरैहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ दैखांनाय थांखिनि सायाव जानो गोनां आसाम बिधान सभा जथुमाव सावरायनाय जागोन होननानै बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया खोथा होदों होनना मिथिनो हादों। भारतारि रेलवेनि मानसावगारियाव गोदानै हाबबाय आसामनि मोनसे ओनसोल। गौरीपुर बेलासिपारा सापर फोनांजाबनाय गोदान रेल लाइनखौ जोबथा आनजाद नायनाय एबा CRS जानायनि उनावनो भारतारि रेलवेनि मानसावगारियाव आसामनि गोदान ओनसोला हाबदों। मख'नो गोनांदि थांनाय गोलाव समाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ निउ कचबिहारनिफ्राय श्रीरामपुर क'क्राझार बङाइगाव मोनसेल' रेल लाइन दंमोन। नाथाय दानिफ्राय रेलवेनि मानसावगारियाव मोनसे गोदान रेल लाइन हाबबाय। गौरीपुरनिफ्राय बेलासिपारा फोनांजाबनाय लामाखौ थांनाय बोसोराव फोनांजाबनाय जादोंमोन। नाथाय मैयासो बे रेल लाइननि आद्रा थानाय बाहागो एबा बेलासिपारानिफ्राय सापर बहलपुर जानानै अबायपुरी जंक्शनसिम जोबथा आनजाद नायनाया जानानै थांबाय। मैया फुङावनो अबायपुरी जंक्शननिफ्राय बेलासिपारासिम हाइ स्पिडजों गंसे मालगारि आरो हान्थामेला गारिखौ खारहोना आनजाद नायनाया जाफुंसारो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।